जुथाइ क्रिप रायजोरावके हामबा माइथाइ 2025 नेक्ले दादा आनि गेदेफं हामजो माखासो मा क्रिप रायजोराव नेक्ले दादा रिलादु रायजोराव दं माने हिसाब जां जिं बो इबु स्टेटस सफाय बाने हिसाब जां ब्लाइबाले ले जिं क्रिप रायजोराव केबो हामसी जांनिं नाइमा नेक्ले दादा आशा बजादु अरे उलिनिं गामन ने गेदेफं बजिबो आशा माइबाने आशा बरिदु 2025 बदाय हा आन्साराव लाइसिपुरियाराव आर हामसिपुरिथे चाकरी मायाराव बुथु उलिनि हामफ्ला हामबायाराव चाकरी मायथे आन्साराव नेक्ले दादा लामलावमा दंयाराव बुथु उलिनि हामसी क्लेदा बाजे थांना मलावथे बुमाथम खेला आन्साराव खेला उलिसिन्स गेजेसि क्राउराव दंयाराव बुथु केबो लिम्बा साबा हा जुरुमा नेक्ले दादा जिं रिफुरियाबा बुथु के जिं लाइदु जिं जुरुना तिकाबो विउयार ने बिशाबो जिं बेलेन्सवा मिजिंबा जे मासि मागिन याबा ग्राव बुथु निसिना सोया थावला नायदु उलियाबा बुथु के दागलाई 2025 आ सरि फि याबा बुथु के सरि नांगबो दादा जिबो आशा जादु दंबासि नांबा याबा बुथु के निं जिंला गामन ने गेदे फंला उलेनिं खाइफाल लांनो रुमु तिकाबो हादो थावका तिकादे जिंगु हादो थावरि याबा बुथु ने सावा खुसि दांफा लांनांगबो दादा आं आशा जादु अदे क्रिप रायजोराव ने आशीर्वाद जांनि जिं दिमा सावके सिगां लांनांगबो दादा आशा जादि आनि ग्राव के रानिं जामरिदु अदे क्रिप केबो आनि हामजो माखासो मा रिपाब्लिक फिनलादु